हेलो फ्रेंड वेलकाम खालामो जोंनि बड' एमके ब्लगाव दिनै जोंहा मारा होग्रा मेचिनजों मारा होदों लोगोफोर नोंथांमोननो देखायलांनोसै माबायदि मारा होयो। दानि टेक्नोलॉजी मुगाया जोबोर इजी खालामना होबाय खामानिफोरखौ खम समावनो गोबां खामानि मावनो हाग्रा जाबाय। नायदो लोगोफोर सानथाम सानब्रैनि खामानिखौ 1 घन्टायावनो फोजोबनो हाबाय। थैंक यू सो माच जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय।